Uilano media rona hambai dibor jorani जों तिनी एसे खामा पान्दा तामो इंकाय ग्रेटर टिपालेन न तियै जे सभाव थांगानि 2022 नि 12 नभेम्बर चिनी बाइजाल आमसाइनि न चिनी खुबजक चिनी जनो माला देब्रमा ब ग्रेटर टिपालेन बागै सभाव आगरतला थांगानि स्ट्रंगै बिनि लामना सका बिनि तिनी थैमानि सेकेन्ड पालाइमा दिन ओ पालाइमा दिन सिनी रामचंद्र गाटनि जत बुखुक ब्लक कमिटी नि साक्तारमा बरक दिनि ओ जागा बिनि थैमानो मिटु खैना बागै जों बालखैनाव किसा सकां बिनि नगो थांगै बिनि नंनि बरो इमालाइखा मालाइगा परे बिनि सोमालंगो जों ममरक सकलाइखा दुपकाटि सकाते ममरक लाइखा आबुनि यागुलो बिनि ब थैमाना जों रामचंद्र गाटनि बरक मुइतु नारंना बागै जों तिनी बाइजाल स्कुल नि जों नख्लावो रामचंद्र गाटनि PWF रक कायसा खेला मारखा ओ खेलावो गोबां खेला दंगो कबाडि दंगो लांगि बुमा दंगो चेर खेला दंगो बे PW रतिनि कुकि बस दंलायनाय जों ताबु जत आरो खायजोबा दिनै बुखुब जोंनो मुइतु खायै जों ताबु न बिसिनो खेला सेंना सेकां 1 मिनिट निराबता पालन खायनाय आबु माथि आबो चेंचि नेतान मेते खेला थना नायथं जों तिनि म लाइथांजाक 2022 नि नभेम्बर नि 12 तारिखो मास गेदारिं कतरंमानि आगरतलाव ओ दिनो चिनि बाय जुनु ब आरो थांगै बिनि लांमा आरिखा अबनतै जों बिनि थैमानतै जों तिनि अरो कायसा प्रग्राम नारगलाइखा अरो चिनि MLA सार फाइमे आफानो जों बनो बिलाय हामबाय मारिवो बिनि सुबाइनो जों तिनि सुगजरा खलाइलाइखा जत बरि रक बिनि थैमानतै जों तिनि अरो मानिलाइखा तै गोबांमा बसर लाइबो जों जे मानसाक बिनि थैमान छालनतै जों पालालाय थानाय हिनि खाखलाय दङ जत हास्तेनि चिनि मंगनां तिप्रासा तै जत अक्रा साक्रा जत न जों चिनि मननुगै नरकबो सालसा बिनि बुमुगै मानिनानि उंथुं तांके ब कायसा बुबाग्रानि वारियर्स अंगै बतिनि चबावो थांतानि ची बिनि लांमा आरिवै थांका बेलायखे दुखु नाङो तामके ब जत जागाव न कुनु प्रग्राम मिस खाया बुबाग्रानि मिसिल हंकाय ब एकदम खातुं खाजा खलाय न मिसिल मिटिं तु कोन जागा बात खाया खलाय थां दङ अबसे जोंनो तिनि बखिबि लांखा आबन बागै जों दुखु नाङै न बनो बिनि बखा ब थै थांपा न बिन बखा जे कुनु जागा तंफान ब हामै बिन बखाना हामै जोंनो नायखलाय दंनानि उंथुं जों ब मुइतु खलाय जे मानसा चिन बिनि थैमानि साना जों मुइतु खलाय थानायनि जों खाखायले लेखता बबरा TWF नि न ब एकटा खायबा तामनाने जे कुनु जागाव थांपा न ब बखाव कुनु हामियाव आनथु थाय बुबाग्रा न बेलाय हामजागै ब जत जागा न गेप खलाया मिस खलाया जे कुनु जागा मिसल मिटिं थांतो बन नुकनाय न नरक नाय नायदि एकटा हाव दिनो बिनि तामिनाने जों ब खान गुदुख नाखा बिनि थैताय दिन ओंगै बतिनि जोंनो याकारै कलांमान बागै जों बेलाय दुख नाखा तामा खेला थंजानाय तिनि अरो दङ गोबांमा काबादि दङ तेलांगि बखब जागनाय बेलुन सुबजागनाय माहायरो गोबांमा पदर पद दङ ता खेला प्राइज जाव बरो दं प्राइज ब नारक जा गोबां खायनो निन सिनेमा आनि सिनेमा गांकाय 24 रामचंद्र गाटनि TWF ब्लक प्रेसिडेंट हामबाय मानथाय न याफारि रिजाखा ते खरकसा बाय कस्मी बबो जिनि सात पुरस्कार याफारका मेदामनि बागै belai na to kai bong puruskar bong prize yafarka ki tongo belai abani yagulo second sedang Thailand. Collection dari Thai Shopee.
dua tinggal bahasa panen tengah terus kaya korom nice nama orang soprai tangga. Belakang hambai, belakang apa tak? Bakon macam apa? Satu macam apa? Dia lagi dia. Jangan booking aja. Ekdom di kantor bor patinan, bor pati kasih kan, Rika, nangis ya, malah nak tonton tinggal acin baik, tengok sini baik, bukan cila tu cila itu mana, itu mana, nama, kami tahu tak? Wah, bos ini macam tu, kau beri macam, Lata tuai tahim beri tangga bos, biang diki bohim tangga caiman dia, tidak ada kelaiman mamanya, kita ni bagai. Taruh